आरे नों एसेग्राब मोजां मोननो एबा गोसो थोनो लुगैथारदोंब्ला नों गावनि बिमा बिफाखौ मोजां मोन। जाय बिमा बिफाया नोंखौ जाहोदों लोंहोदों फेदेरदों फोलावदों रायलायनो रोङिखौ रायलायहोदों थाबायनो रोङिखौ थाबायहोदों खिथु सुना लानो रोङिखौ खिथु सुनो फोरोंदों बाइक नांगौ बाइक बायनानै होदों ड्रेस नांगौ ड्रेस बायनानै होदों अब्ला आरो बेनिफ्राय मा नांबावगौ बिमा बिफाया गावनि थैखौ दै खालामनानै नोंनो जि नांगौ गासैखौबो होजोबदों अब्ला नों गासैखौबो मोनजोबनायनि उनावबो नों बिमा बिफानि बाथ्राखौ एसेबो सानालासिनो फरायनायाव गोसो होआलाबानो बाइक मोनदों होननानै ओरै थांलाय ओरै फैलाय सलायथिंनानै देखायबाय थाब्ला जानाय नङा खिथु उनाव सिख्ला लानानै बेरायथिंबाय थाब्ला जेबो जानाय नङा लकडाउन होननानै न'आवहाय गोदो गोदो उन्दुनानै थाबाय थाब्ला जानाय जेबो जानाय नङा बिनिखायनो नोंथाङा लकडाउनब्लाबो गोसो होनानै फरायनांगोन जाय बिमा बिफाया नोंनि सायाव आसा खालामनानै दं बे बिमा बिफानि साननाय हास्थायनाय लुबैनाय गासैखौबो फुरा खालामनो थाखाय नोंथाङासो नोंनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो नोंनि सायावसो आसा खालामनानै दंजोबो बिनिखायनो नोंथाङा फरायथारनांगोन बानाय मोजोमनाय गारनानैब्लाबो फरायथारनांगोन नोंनि बिमा बिफानि हास्थायनाय लुबैनायखौ आरो रावबो फुरा खालामनानै होनो हाया नोंनि बिमा बिफानि हास्थायनाय लुबैनायखौ नोंसो फुरा खालामनानै होनो हागोन बिनिखायनो नोंथाङा फरायथारनांगोन नोंथांनि बिमा बिफानि गिबि लुबैनायानो जाबाय आंनि फिसाया जेरैखि जाया फरायनानैब्लाबो गासैबो आनजादाव मोजाङै मोजां उथ्रिलांबाय थानो हाथों बेनो बिमा बिफानि गिबि हास्थायनाय एबा गिबि लुबैनाय बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि बानाय मोजोमनाय गासैखौबो गारनानै फरायनायाव गोसो होनांगोन गोसो होनानै फरायनांगोन अब्लासो नोंथाङा आनजादनि गिबि मासिखौ लानो हागोन बिनिखायनो नोंथाङा दिनैनिफ्राय गाबोन फरायगोन समनिया फरायगोन होननाय सोदोबखौ गारथारनांगोन आरो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो फरायनो जागायनांगोन आरोबाव आंनि आनजाद जानो थाखाय 7 माह 8 माह 9 माह 10 माह दंबावो होननानै नोंथाङा उन्दु थाबाय थाब्ला जानाय नङा फरायालासिनो मबाइल थुबाय थाबा जानाय नङा गेम गेलेबाय थाबा जानाय नङा बिनिखायनो नोंथाङा दानिफ्रायनो जागायनांगोन फरायनायाव गोसो होनांगोन गोसो होना फरायनांगोन मोनसे फिसा बिदिन्थि जुदि नोंथांनि सिगाङाव मोनसे हाजो दं बे हाजोखौ मानखोनो थाखाय नोंथांनो साइकेल गंसे होनाय जादों नोंथाङा बे साइकेल गंसेखौ लानानै जुदि हाजोनि खाथियाव थांनानै मानखोनो नागिरगोन अब्ला नोंथाङा हाजोखौ मानखोनो हागोन ना हानाय नङा मानोना बे मोनसे गोजौ हाजोखौ गंसे साइकेलजों मानखोनो हानाया गोरलै नङा नों जायगायावनो थानानै बे गोजौ हाजोखौ मानखोनो हानाय नङा नाथाय नों जुदि बे साइकेलजोंनो गोजाननिफ्राय जुदि गोसा सालायबोनानै जुदि बे हाजोखौ मानखोयोब्ला नोंथांनि थाखाय बे जेबो गोरा नङा ओरैनो मानखोनो हागोन थिग बिदिनो जों बिजाब फरायोब्ला जों बिजाबखौ फरायालासिनो ओरैनो गारसोनानै दोनबाय थायो जेब्ला एग्जाम खाथि जायो अब्लासो जों गोसो होथाबलाबायनानै फरायो बेखौबो फरायो बैखौ फरायो मोनसेबो गोसोआव थाया खर'आ गरम जायो उनाव बुंगोन मा लेखाया बिराद गोरा जों फरायनो हाया बेफोरबायदि बुङो नाथाय बेफोरबायदि जेबो नङा मिथिबायना जों जुदि नाजायोब्ला जों गासिबो हाजोबो जुदि हाजोखौ मानखोनाय बायदि जों जुदि गोजाननिफ्रायनो एग्जाम सफैनि बेसेबांबा सिगांनिफ्रायनो जों जुदि मोजां गोसो होनानै फरायोमोन अब्ला जोंनि थाखाय एग्जामा जोबोद गोरलै जागौमोन नाथाय नोंथाङा सिगांनिफ्राय जेबो बिजाबखौनो फरायाखै जेब्ला एग्जाम जानो नागिरदों अब्लासो नोंथाङा गोबां फरायख्रावलाबायदों माथा गरम बायदि बेखौ नायलाय फरायदों अब्ला नोंथाङा मोनसेबो गोसोआव थानाय नङा खर'आल' गरम जागोन नोंथाङा पास जानो हानाय नङा बेनो जोंना गोरोन्थिया बिनिखायनो सम मोननायावनो फरायनानै लाखानांगौ जुदि फरायनानै लायामोन दा नै बेफोरबायदि जायो दा जोंनाबो गोबां मानसिफोरा बिदिनो जायो जोंनि बर'फोरा बिनिखायनो समखौ ओरैनो दा हगार लोगोफोर समजों लोगोसे खारफानो सोलों समा रावखौबो नेनानै थाया लोगोफोर समा रावखौबो नेनानै थाया बेनिखायनो समजों लोगोसे खारफानो नाजाथार नोंथांमोना आंनि भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि फाग्ला बे इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोन जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबानो नोंथांमोना बयनिख्रुइबो गिबि माने आंनि भिडिअखौनो नायनो मोनग्रोयो थेंक इउ फर वाचिं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनबावगोन बे साननैसोनि गेजेरावनो